गिबियावनो खन्थाइ बिबार हानजानि गाहाय सामलायगिरि लोगोसेनो गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बाहागो लानाय बादायारि नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। आंनि मुङा सोमखोर बर'। दा आं गावनो सुजुनाय दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। खन्थाइनि मुङानो जाबाय अख्रांनि हाथरखि। दा आं खन्थाइखौ आवरायनो आखायाव लाबाय। हाथरखि। थायो नों जोंमा रायजोआव जोंथिनानै नों आंनिफ्राय गोजानाव। हर फुं समाव नुजाफैयो नों रिथि रिथा जोंथिनानै। नाथाय जोमै रानि सान राजानि इनायजों थाखोमायो नों आंनि आन्दोआव। उरां फारां गोसोआ आंहादि नोंनि बिब्दि हाबसै खोमानो। नागिरबायो फागोला बादि जोमैनि सेर सेर अखोरां नायदावना। नाथाय बिरबाय हाया गां गैयै सोलेरा हास्थायोब्लाबो नोंनि सेराव। नायहरोल' रायखसि मुलुगनिफ्राय हरनि निजोम समाव नोंनि अनसुलि महरखौ। गोजोन्थों।